अमा थावख्रि फेस्टिभेल बेवहाय खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय अमा थावख्रिनि थाखाय बरनदि वाइल्ड लाइफ सेंचुरि बगामाथिनिफ्राय लानानै सानजाहा जिथु माने बरनदि वाइल्ड लाइफ दं, माने बियो मुंदांखामोन आरो बेवहायनो अमा थावख्रिखौ मोनोमोन आरो बिनि थाखायनो अमा थावख्रिखौ रैखाथि होनो बेखौ मोनसे माने मा होनो अभयारण्य वाइल्ड लाइफ सेंचुरि हिसाबै फोसावदोंमोन आरोखि। दा बे फेस्टिभेलनि गेजेरजों जाहाथे मानसिफ्रा अमा थावख्रिनि सोमोन्दै मोनथियो, अमा थावख्रिखौ एसे अननो रोङो, बेखौ रैखाथि होयो, बेखौ प्रिजार्भ खालामो, बे जाहाथे जायो। ओंखायनो बे फेस्टिभेलनि नामखौ बिदि लाखिनाय जादों। बोसोरफ्रामबो बे फेस्टिभेलखौ खालामनो नागिरदों आरो बिनि थांखियानो जाहैबाय जायगानि मानसिफ्रा जाहाथे बेवहायनो थांनानै थानायनि राहा मोनो, बे जाहाथे मोनसे टुरिस्ट प्लेस हिसाबै माने गनायथि मोनो आरो बायह्रानि मानसिफ्रा बोसोरफ्रामबो बेवहाय जाहाथे बे दानथाम दानब्रै जि समाव दै बाना जाया बे सुख्लायनि बालाबारियाव जाहाथे बयबो रंजाफैयो आरो बिनि दारै बे जायगानि मानसिफ्रा मोसानाय मुसुरनाय बेजों लोगोसे दखान पहर होनाय बायदिसिना खेला दुला होनाय बेफोरखौ जाहाथे खालामनो हायो। बेनो ना हारिनिथ' बिदै गैया, खिन्थु गाव गावनो लानांगोन। नोङो नोंनि बर'नि जानाय लोंनायखौ मानसिफ्रा मोजां मोनो, अमा सावनानै फानोबा मानसिफ्रा मोजां मोनो, दाउ सावनानै ना सावनानै फानोबा मोजां मोनो, जोंनि ओंख्रिफोरखौ मानसिफ्रा मोजां मोनो। खान्थाल बेगरखौ जुदि सावनानै फानो दा बिराद थान्दा, मानसिफ्रा बेखौ बायनानै जागोन। जों जुदि दोनथुमो खान्थाल बेगर, जों जुदि आलु सावनानै फानो बेखौबो मानसिफ्रा बायनानै जागोन। थासुमलिखौबो जुदि बेवहाय सावनानै फानोबा रुनानै नङा, बयबो बायनानै जागोन। बेबायदि जोंनि बर'नि गासिबो जानाय लोंनाय आरो बिनि उनाव जोंनि गाननाय जोमनाय बेफोरखौ जुदि देखायो। दा नोंथांमोना केमेरामेन बे पर्टेल निउसाव जुदि बेवहाय दिनै बयखौबो फट' खेबै खेबै लोगो लोगो फट'खौ जुदि प्रिन्ट खालामनानै फानोमोनब्ला गोबां थाखा खामायनो हागौमोन आरो खमावबाबो दिनै 200-300 मानसिया फट' साफायजागौमोन। दा बेवहाय बर' ट्रेडिसनेल ड्रेसफोरखौ जुदि बेवहाय गानहोनानै जुदि फट' खेबो बेवहाय, अब्ला बयबो बेजोंनो फैसा खामायनो हागोन आरो फैग्रा मानसिफ्राबो मोजां मोनगोन आरो बर' एटायार्डआव। गथिखे बर'नि नामैनो गासिबो खालामनो हायो। मोसानाय जों बेवहाय टिकेट सिस्टेम सानफ्रामबो मोनाबिलियाव बर'नि मोनब्रै मोनबा मोसानाय माने 100 थाखा लानानै जों दिन्थिनो हायो, बयबो नायगोन। जोंनि गोबां मेथाइ खनग्रा सेंग्रा सिख्लाफोर दं जायफ्रा 20,000 10,000 बेजों मेथाइ खननो हागोन आरो बेनि गेजेरजों हयथ' 50,000 कालेकसन खालामनो हागोन। होमब्ला मेथाइ खनग्रा मानसिफ्राबो थांनानै थानायनि राहा मोनगोन आरो माखासे लाइमोनफ्राबो बेवहाय बेफोरखौ मावनानै मोनसे थांनानै थानायनि थाखाय रांखान्थि आरजिनो हागोन। दा ओंखायनो हारिनि खोथा गैया, नाथाय हारिनि मोजां बुस्थुखौ लानानै जोङो सुजुगखौ लानांगौ। ना बे हाबाफारियाव सोमोनांथाव होननायथ' जेबो गैया। दिनै जों गिबि खेब बे जायगायाव बम्बेनिफ्राय बलिउडनि आर्टिस्ट लाबोदों एस किं, जाय मानसिया देश बिदेश बायह्रायावबो गिदिर गिदिर प्रग्राम खालामो, बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदों। बेनि उनाव जोंनि लकेल आर्टिस्टफोर दङ, जोंहा इलिसा फुकन, ओमफ्राय मा नमिता आरो सुलेखा आब'। बिनि अनगायैबो जोंहा माने मा होनो मोसागिरिफोर दं, माने मा होनो हेलेनामोन दङ, फुजि फैदों आरो दिनै गेमस्रि दैमारि फैदों, बेबायदिनो माने मासुम फैदों। गोबां मोसाग्रा आरो मेथाइ खनग्राफ्रा बेवहाय दिनैहाय फैदों। बेनि गेजेरजों बिथांमोनहाबो गरसे गरनै मोनलांसिगोन आरो बेखौनो देखायनानै जोंबो टिकेट फानदों, बेवहाय गरसे गरनै मोनगोन। आरो बेवहाय जायफ्रा दखान होफैदों बिसोरबो गरसे गरनै खामायगोन आरो जायफ्रा गासिबो दंखायो बिसोर आरो बेवहाय एसे रंजानो हागोन आरो बिसि फिसा लानानै। गथिखे बेनो स्पेसियेलि, नङाबानो न'आव थालायबा नांलायबाय थानायसो जायो आरो माथो जानो। नेक्स्ट टाइमाव जों फोसावगोन, गावबा गावसो खालामनांगौ, गोदोरा गावबा गाव बानायगोन, गावबा गाव थाखा मोनगोन। गथिखे बेवहाय सोर मा खालामनो हायो, सोरबा अमा फिसा हमनायनि खेला होनो हायो, सोरबा हांसोनि खेला होनो हायो, सोरबा ट्रेडिसनेल गेमनिबो खेला होनो हायो। आं दहायनो बुंबाय सोरबाया फट'नि बेवहाय माने फट' साफायनायनि मोनसे माबाखौ लानो हायो, जे मानसिफोरखौ फट' खेबनानै आधा घन्टानि गेजेरावनो बेवहाय प्रिन्ट खालामनानै होनाय, सोरबाया मोसाग्रा मोनायाव मोसानाय दिन्थिनाय आरो लोगोसे बर'नि दिनार बा नेपालिनि दिनार बोरमा खासि जेराव बिगुर खुवालासिनो बिथांमोना सङो, बेफोरखौबो मानसिफ्रा जानो नागिरो। गथिखेनो खेबसेयावनो मानसिफोरनाव 500 रांनि टिकेट फाननानै मोसानाय दिन्थिबाय आरो बिनि उनाव ओंखाम जाहोहरबाय मोनाबिलिनि। अब्ला अदालगुरि, तामुलपुर, रङिया गोबां जायगानि मानसिफ्रानो बेवहाय फैगोन। कालसारबो नायगोन आरो जानानैबो थांगोन। बेबायदि नों मा खालामनो गोसो? सोरबा बेवहाय भलिबल दोनफैनो हायो आरो बुंनो हायो जे भलिबलखौ भारा लाबानो गेलेनो मोनो। गथिखे जायनो 200 थाखा होयो बेनो आधा घन्टा बलखौ भारा होनो हायो। बेफोरखौबो खालामनो हायो। बेडमिन्टन कर्ट खालामनानै होनो हायो। सोरबाया फैगोन बेवहाय बेडमिन्टन गेलेगोन आरो नोंनिफ्राय भारा लागोन बेफोरखौ। आरो सोरबा बेवहाय दुगैनो हागौ, जों दुगैग्रा जायगा मोजां बानायोब्ला बेनोबो जों गामसा भारा होनानैबो जों फैसा खामायनो हागौ। मथथे बेवहाय मानसिफोरनो गासिबो नांगौ आरो बेखौ जों जगार होयोब्ला जों रां मोनगोन। मानसिफ्रा दै लोंनो नागिरो, जों दै फाननो हागोन। मानसिफ्रा बेदर नागिरो खाना जानो, जों बेदर होनो हागोन। मानसिफ्रा गामिनि ओंखाम जानो नागिरो, खाथि खालानि गामियाव जोङो संहोनानै मानसिखौ ओंखाम जाहोहैनो हागोन। अब्लाबो नोङो इनकाम खालामनो हागोन। आरो दा जोंनि पारपासा जाहैबाय बे जायगायाव फेस्टिभेल खुंनायजों लोगोसे बे जायगानि मानसिफ्रा बेवहाय गरसे गरनै खामायनायनि लामा मोननांगौ। दा सोरबा जुदि हेलिकप्टार गाखो होनो नागिरदोंबा दानिफ्रायनो हेलिकप्टारखौ बुकिं खालामनो हायो आरो दानसे दाननै हेलिकप्टारखौ लाबोनानै बिनि जायगानि मानसिफोरखौ जाय गाखोफेरनो मोनाखै हेलिकप्टार, गथिखे 3-4 हाजार थाखायाव 5 मिनिट 5 मिनिट हेलिकप्टार माने सालायनानै बै बगामाथि ओरै भैरबखुन्दुसिम माने नायहोनो हायो। आरो मा दा नों मा खालामनो गोसो? गावबा गाव बा फैसाखौ गावबा गाव खामायनांगौ। दिनैबो बेवहाय फेस्टिभेल मारु एन्टारटेनमेन्टआ प्रग्राम लाबोदों, बिसोर टिकेट सेल खालामदों, गथिखे बिसोरो फैसा मोनगोन माखासे बेखिनिया। आरो आर्टिस्टफ्रा दिनै जाय फैदों बिसोर फैसा मोनगोन। दा ओंखायनो गासिबो जाय जेरै हागौ, दिनै दखान जों बानायनानैल' होदों जायगाखौ, बिसोर गावबा गावनो दखानखौ होफैदों, बिसोर गासिबो फैसा मोनगोन। मानसिफ्रा जेसेबां जायो बेयाव जोंनो होनाङा जेबो। गथिखे फैगौ समाव मेनेजमेन्टनो माबा मोनसे बिसोरनि सुबिदानि थाखाय दै कारेन्ट माबा माबि एफा एनै बेफोर फिसखौ लागोन, नाथाय गावबा गावनि जोब गासिबो खामायनायाबो गावनि, खालामनायाबो गावनि। माथ्र बुलायलायनो मोना, दावराव दावसि खालामनो मोना, नांलाय खमलाय जायगानि मानसिफ्रा जौ लोंनो मोननाय नङा, बेखौ बेन खालामनाय जागोन आरो गासिबो। बोसोरै बे जाबायनो थागोन, खुंबायनो थागोन। मानसिफ्रा गाव गावनो नागिरफैगोन, बयबो गावबा गाव जायगा आवग्रोगोन, गावबा गाव माबा मोनसे खालामगोन। सोरबाया उद लाबोगोन, उदाव गाखोहोगोन, सोरबाया गराइ लाबोगोन, गरायाव गाखोहोगोन, सोरबाया मटर साइकेल हाद्रि बालायाव सालायग्रा लाबोगोन, बेखौ बिनिफ्राय नावखाथासिम सुख्लाय दै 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 सालायलांगोन। नोंसोरबो दा हायोब्ला माने मेडियानि बाथ्राखौ दोनथ'नानै बेवहाय थाखा खामायनायनि बाथ्राखौ साननो हायो आरो मा दानिफ्रायनो। गोजोन्थों।